रायजो राजा लोगो नोंथांमोन आं जाबाय दाउला राजा बयनिबो खाजा आं थानायाव सोरनि खाजालै नों सोरनि खाजा आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा नोंलाय बोरै बयनिबो खाजा जानांगौ जाखो अमा बेदरखौ सब मानसियानो जाया मिथिबाय किन्तु दाउला दाउखौ बयबो जायो बयनिबो खाजा मिथिबाय रावबो दाउला दाउखौ जायालासिनो थाया जयगुरुनि बाहेरा थेवबो बे अमा राजाया दिमान गोनांसिन मिथिबाय अमाखौसो बयबो जायो मिथिबाय दाउखौलाय सोर जायो उन्दै उन्दैफोरासो अमाखौसो बोरायनिफ्राय बुरैनिफ्राय सेंग्रानिफ्राय सिख्लानिफ्राय जायो आरो जायो अमायासो भेलु बांसिन मिथिबाय थेवबो अमा बेदरनिफ्राय दाउला दाउनि बेसेनासो बांसिन मिथिबाय जानो हागौ दाउला दाउनि बेसेना बांसिन खिन्थु गोथावाथ' अमायासो ना ओइ बुरबक अमा राजा दाउदै गला साला नों आवगाय बिराद फाल्टु खालामबाय बिराद उतपात खालामबाय एबार दाउला राजानिसो हुकुम मानिजोबनांसिगोन मानसिफ्रा एबार दाउला राजानिसो सासन जासिगोन मिथिबाय नैबे अमा राजा थानायाव अमा राजाया गावनि मासिखौ हेगारना होनो जिउखौ हगारना होगोन थेवबो आंनि जायगाखौ रावखौबो लानो होआ गोदोनिफ्रायनो अमा राजा दंमोन इयुनावबो थागोन थाबायानो थागोन जेब्लाबो आं बयनिबो फेभरेट अमा राजा बयनिबो खाजा जानानै थाबाय थागोन नों मैया दाखालिसो थंब्लेट गबोना फैनाय दाउला राजायालाय आंजोंलाय बहा हानो गुड लाक अमा राजा एबार दाउला फैबाय एबार दाउला राजानिसो सासन जागोन नायबाय था नोङो वेट एन्ड वाच नैबे दाउला राजानि कामालखौ रायजो राजा नोंथांमोननि खाथियाव आं थाबैनो फैगासिनो दं दाउला राजा बयनिबो खाजा आइ नङालै अमा राजा बयनिबो खाजासो दै बादो अमा राजानि दिना थांबाय एबार दाउला राजानिसो दिन स' लोगो नोंथांमोन नैबे दाउला राजाया मा धामाका लाबोयो नोंथांमोननि खाथियाव स' नेनानै थानोसै नङा होमबा ओके बाय बाय रायजोफोर थाबैनो नोंसोरखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लाभ इउ सेंग्रा सिख्ला गासैबो बोराय बुरि गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय आं दाउला राजा बयनिबो खाजा आंसो अमा राजा बयनिबो खाजा